सालथि रमिय' नोंथाङाबो फंनैसो बुंनानै होदो। मा बुंनोफ्रा बुङा आं नायदोसो नामा आं नायदोसो मान तेरे माथो केमेरा सह नामा हेल' लोगोफोर नोंथांमोनाबो गोबाव जोरनो गोसो दं नामा थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो सानफ्रोमबो फुं एबा बेलासियाव जगा खालामनो सोलों स' जोंहा 21 जुनाव जानो थांगासिनो दङ इन्टारनेशनेल जगा डे बेखौ सेलेब्रेसन खालामगोन जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव थांनानै जोंनि बे आं दा दंफैयो सालबारि फरायसालिमायाव स' जोंबो सालबारि फरायसालिमानि स्टुडेन्टसखा नालाय बेनिफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामगोन डेक'रेसना माबायदि आपग्रेड जाखो माबायदि सिटुएसनाव दङ गासैखौबो आं एक्सप्लर खालामनानै दिन्थिगोन आरो माबायदि जागोन स' बेवहाय जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामा बिथाङाबो बेवहाय नुजाथिफैगोन स' बिनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ ब्लग्सखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थायोब्लानो जाय अके गाइस मिनिनो ओंखारदो केमेरायाव माने लोगोफोर दं साइडखै नै हाय बुंना हो नै तेगेस नार्जारि रमिय' जों प्रेम सिं बसुमतारी हाय से हाय अके स' जोङो साथामजों दायो थांबाय थानोसै नोंथांमोना ब्लग्सखौ जोबजासिम नायबाय थालांबानो जाबाय अके गाइस लेट्स गो लोगोफोर नै जोङो दा साथाम जाबनानै थांगासिनो दङ मामानियाव नै मामानि स्कुटि इयो ड्राइभारखौ एसे मोजां होनोसै ड्राइभारा नै बिथाङानो ओइ लाखिनायाव बे साहायाव लाखि नै लोगोफोर नै बेवहाय मामा फैहांदों आरोखि ना जगा दे फालिहांदों बेवहाय इन्टारनेसनेल जगा दे साहायाव आच्छा गेजेरावसो एन्ट्रि खालामबावबाय स' लोगोफोर जोङो दायो नैबेखौ एन्ट्रि खालामना नायनि माबायदि जोङो दायो कलेजनिफ्राय फैबाय आरोखि ना जोंनि सालबारि कलेजनि फिल्डआव बेनिफ्राय नायनो हागोन नै गाइस वाट दा भिउ नैथिंजायबो बै फिसा फिसा न' नैथिंजायबो फिसा फिसा न' नै बेसेबा गिदिरखा आरोना खमसे खम नोंथांनिबा बेवहाय बेसेबांसो मानसि ज' जागोन लाखजास जायखिजाया नोंथांमोनानो गेस खालामदो आरोना नै ओरैबायदि समायना थान्दा बोथोरा बे फंनैसो बुंदो एसे माने जोबोद थान्दा नै लोगोफोर फेनबो होबावदो नै फेन गासैबो फेन दंजोबो बेवहाय सबबो फेन लोगोफोर बेवहाय खामानि मावग्राफोरा आंनि बायदिब्लाथाय गुबुननिफ्रायसो लाबोदों खोमा ना गारिजों फैनाय हिसाबै बिजनिनि आच्छा नै नायनो हागोन नोंथांमोना बेसेना लाखनि डेक'रेसना ना स' लोगोफोर बेयो 40 लाखसनि प्लासनो आरोना डेक'रेसना बेनिफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय जों एक्सप्लर खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोनजों माने ओरैबायदि समायना जायगा देहाखौ स्ट्रं आरो डाइट लाखिनो थाखाय जोङो जगा खालामनांगौ एभ्रिडे हायोबा आरोना दा ओंखायनो 21 दा 21आव जोंहा नेसनेल योगा डे दं नोंथांमोना बयबो फै एरियानि सालबारि बाक्सा एरिया मामा फैगोन जोंहा माबाया हिमन्त मामा लोगोफोर नै जांख्ला नायाखै मानो माबायदि जांख्लाजों गाखोदो नै मा बुस्थु लोगोफोर नै कमेन्टआव फोरमायहरदो नोंथांमोना मा खालामो माबोरै मा मावो बेजों गिलिर ना खै केजि जागोन नोंथां इदि खै केजि जागोन नोंनिबा आंनि आन्दाजाव इयो 10 केजि 10 केजि ओंखायनोथ' फारलानै 10 केजि जागोन इयो बरिया नै लोगोफोर नैबे कापफोरखौ जाबजोबगोन फेन माखाया नुवाखै नायाखै माने नै वाव स' लोगोफोर जोङो दायो मेन स्टेजखौ नायनो थांगासिनो दङ नैबे नुहुरनायानो बे मेन स्टेज जागोन आरोखि ना मेन स्टेज बेयो मेन पेन्डेल मामाया बेवहायनो गाखोफैगोन आरोना लोगोफोर पूरा फेन गोजा फेन लाइट साइरा
ओइ अबेनि नोंलाय आदै Amo. Nurne kami ni. माबायानो Ini desi. Kota pun sudah ada. हायाव नै लोगोफोर तक्ता बखाजोबदो जगादेसो नालाय बुस्थुआ नायनो हागोन स्टेजआ जोबोर गेदेर आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय जोंनिया नायाखै जोंनि एरियायाव भिउआ माबायदि नुयो भिउखौ नायहराखै माने नै गोथां नुहुरखायो बारा भिउखौ नायहराखै माने नै गोथां बेकग्राउन्डखौ नुवाखै ओरैबायदि समायना माने फेसिलिटिया जोबोर मोजां आरोखि ना फेन सेन होखाबाय गरम सान्दुं गोसाबाबो अखा हाबाबो जेबो रोखोमनि प्रब्लेम जानाय नङा बेवहाय ट्रिपालाबो ओरै डेन्जार ट्रिपाल ना ट्रिपाला गरम जायो नै जों दा इयाव उन्दुफैनोबो हाबावलायो नै जोबोर बार बारगासिनो आरोना आरामसे थान्दा आइ बरिया नोंथांमोनाबो फै बेवहाय 21 जुनाव गासिबो फैजोबब्लानो जाबाय योगा डे इन्टारनेसनेल योगा डे सेलेब्रेसन खालामगोन बेवहाय खामानि मावनायनि मुखुब नुनो मोनदों नोंथांमोना गासैयावबो खामानि अके सब खामानि मावगासिनो दं आरोना Ani apa? बा नोंथांनि हाबाया बेसेबां गिदिरथार जानो हागौ Ini same. दे नोंथाङा एसे फोरमायनानै होदो नोंथांनि हाबाया माब्ला जागोन Itu orang boleh. खै बोसोर Dongbawa मोटामोटी 15 बोसोरसो. अके बिथाङा 15 बोसोरनि उनाव हाबा जागोन लोगोफोर नोंथांमोना बयबो हाबायाव फै जों गासैखौबो इनभाइट खालामगोन गासैबो फैबानो जाबाय जायफोरा नायदों ब्लग्सखौ गासैबो फैजोब एकदमबारे बिथांखौ इसे होख'नो हायि खालामलायनांगोन Thogaibiaslah. थगायाखै Thogaibiaslah. जों थगायखायालै ना प्रेम जों थगायखाया जों थगाया Kan habaयाव. अके Dari situ. स' लोगोफोर दायो जोङो बेनिफ्राय बेरायनानै फैखांबाय दायो जोङो साहा लोंहैनोसै ना बाजाराव एसे अके जोङो दायो बाजाराव थांनानै साहा लोंहैनोसै साहा लोंनायखौ दान्दिसे सम देखायनोसै आरोखि ना लोंफानोबा मजा दे आरो बुंबाव माबा मोनसे बुंनानै होदो Welcome to Norun's Vlog YouTube channel. साबसक्राइब प्लिज Please subscribe इउटुब चेनेल YouTube channel. स' अके लोगोफोर जोङो दायो थांबाय थानि साहा लोंहैनोसै आरोखि ना लोगोफोर अके नै बिथिंजाय दं नै बिर दैमालु जोहोलावनि मुसुखा आइ सालबारिया ओरैबायदि समायना प्लेस Karbo gaya nalar. सालबारिसो इयो लोगोफोर नेचारेल नै वाव ओइ नुवाखै भिउखौ मोजालै Grassland iya. ग्रासलेन्ड लोगोफोर जों होनबा साहा लोंनो थांबाय थानोसै दै अके दिनै साथाम जाब्लायबाय उइदाउट हेलमेट स' नोंथांमोना अन्नानै बेफोरबायदि दा खालाम माने जोंना न'आव खाथिथार दै ससेल' बेनिखायसो जोङो माने बेफोरबायदि साथाम गाखोदों नङाब्ला नोंथांमोना साथाम गाखोनो नाङा बे आयेननि थाखायबो गाज्रि आरो लोगोसे गावनि देहानि थाखाय गावनि सेफटिनि थाखायबो गाज्रि आरोखि ना जों जास्ट इन्टारटेनमेन्ट जास्ट भिडिअनि थाखाय ओरैनो गाखोदों आरो लोगोसे जोंना न'आव खाथियानो ना ससे जों सालबारि एरियानिनो सुबुं बेनिखायनो जों गाखोदों स' जों दायो साहा लोंनो थांबाय थानोसै अके आथिं गानो मोनैनि सुवारा दुखु जागासिनो बिथाङा एसे जोङो दायो नै सुस्मिता हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव मोनफैबाय प्रेम माबायदि जानो थाखाय रेडि नामा Ready जानो थाखाय मोजां जायो बुस्थुआ लोगोफोर जोङो नै दा जागायबाय जानाया ओमफ्राय दिनै मंगलबार नालाय आङो जेबो रोखोमनि जामुं जायासै निरामिस जाबाय भेज नै भेज चावमिन बिथाङा चिकेन पक'रा जागासिनो चिकेन लेग पिस जागासिनो बिथाङा कुटि गहै नामा नोंथाङा कुटि गबाय जाबो ज' लोगोफोर बिदिब्ला जों जाग्रोना लानोसै बरिया लुगैबायलै भिडिअखौल' पास्ता बिहरलायबाय नै माबा चावमिनखौ जाखांबाय आरोखि ना दा पास्ता बिहरबाय बे नै गासैबो मालाय गार्लफ्रेन्डजों बेस्थ' नै रायज्लायनायाव नै लोगोफोर जोङो नै दायो जायै लोङै लोंखांनानै जाखांनानै सब माने जोबजोब्बाय बेनिफ्राय जोङो दायो न' फारसे आगान सुरलांगासिनो दङ जों दं सुदेश गेन्द्रा नै जों दं प्रेम सिं रानथें हारिमु नेहाथारि जियानो जारिन जास्ट फाननि बुंबाय गाज्रि मोननो नांला नैथिंजायनो गारि डिलार दङ
बिनिफ्राय जोङो लोगोफोर ब्लग स्केसन फोजोबनोसै नै बिथाङा माबाफोर फंसे बाथ्राफोर बुंनो सानदों बिथाङा बुंगोन बेनिफ्राय नै लोगोफोर बास गारिफोरा नायनोबा नोंथांमोना नायनाला बरियानो समायना मा होनदो भिडिअ मोनसे बया नायबाय जों भिडिअ साथामा बेनिफ्राय लोगोफोर नैबे जाबाय रुपामनि बाथौ मन्दिर हेलौ गाइस नैबे जाबाय हेन्दलुम एन्ड टेक्सटाइलनि अफिस बा रुमफोर आरोना बेवहाय ट्रेनिं होनाय जायो प्रेमा मिथियामोन ना आं मिथियामोन आपेल इज गोयिं अरेन्ज इज कामिं सल्ल' टप आइसक्रिम बानायो नैबे आइसक्रिम फेक्टरि आइसक्रिम फेक्टरि जोंनि सालबारियाव मा दं मा गैया लोगोफोर सारि सारि गय खान्थाल थाइजौनि बारि नालेंखर बिफांनि बारि नै इन्जय खालाम नोंथांमोना भिउखौ नायनानै हाजोबो मोनसिगोन नै लोगोफोर बारा गैला हाजोखौबो मोननो लामाखौबो फाहामसिगोन नैखौ नै बै ससेनिफ्राय फाहामबोगासिनो दङ नैखौ सेन्ट ग्रेभेल गारना होदो नै बरिया लागिसे अके नाइस बिउटिफुल प्लेस स' लोगोफोर सालबारिया ओरैबायदि समायना जाबाय आरो रुपहिखौ खिन्थिनांगोन रुपहि बाजारखौ ना रुपहि बाजारखौ एसे खिन्थिनानै बेवहायनो फोजोबनांसिगोन आरोना नोंथांमोनाथ' मिथिखागौना रुपहि दैमाया बेसे मुंदांखा रुपहि दैमा सेराव मोनसे समाव जोंहा फिल्म खालामदोंमोन ना फैला सारमोन मेन्डेला सारमोन मोना दाब्ला सारमोना मोनाबिलि समायाव बे गाखोलायनाया एसे गोजोनमोन ओइ रमिअ ओइ सालदिखौ खिन्थिनाय सालदि रमिअ नोंथाङाबो फंनैसो बुंनानै होदो मा बुंनोफ्रा बुङा आं नायदोसो नोमा आं नायदोसो मा नुदो माथो केमेरा सह नामा बाबरे बा जोङो दायो रुपहि बाजार मोनफैबाय ओमफ्राय नै नायनो हागोन जोबोर समायना जाना दं नामा जोबोर समायना जाना दं वाव नै गवा लकेल गवा नै आस्ला नाफाम फैलै पानि बारि दै नै पया मोजां बार बारदो थान्दानो मानदे दंखायो नै बिथांनो गोसथोनाय नांगौ जाहैबाय सासे सिंगेलथार नागिरना हरनाय सोरनावबा दंबा डिसक्रिपसनाव दं फन नाम्बारा नागिरना हर लोगोफोर अके बेसरा दुखुथारलै गैयिनि बिराद दुखु सानसेयावसो ओंखामखौनो जालाया नै मालाबा स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय जायफ्रा जोबजासिम थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअफोर लोगो मोनगोन बाय बाय